खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दिल्ली बमा बेरफ्रुनायनि सायाव गाज्रि पस्ट फोसावनायनि दायाव आसामाव 7 सुबुंखौ हमबाय। एजिपिआ आसामाव मोन 6 हारिनि थाखाय एसटिनि दाबिखौ हेफाजाब होदों। नवी मुम्बाइआव गोबां सिखाव खावनायनि दायाव आसामनि सासे सुबुंखौ हमदों। 12.5 लाख रांनि गहेनाफोर बोखांनो हादों। उन्दै फिसाजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव बिफाखौ 11 दाननि उनाव हमनाय जादों। आसाम सिएमआ मोन 6 हारिनि एसटि स्टेटनि दाबिखौ सुस्रांनायनि इसारा होदों। हायद्राबाद बिरखं गाथोनाव 1.4 कौटि रांनि सिखाव फालांगि खालामनाय इलेक्ट्रनिक मुवा बेसाद जब्द। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। दिल्ली बमा बेरफ्रुनायनि सायाव गाज्रि पस्ट फोसावनायनि दायाव आसामाव 7 सुबुंखौ हमबाय। दिल्लीयाव लाल किला बमा बेरफ्रुनायनि उनाव ससियेल मिडियायाव गाज्रि खौरां फोसावनाय आरो फोसावनायनि दायाव आसामाव 7 सुबुंखौ खायो। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव दं दरंनि मतिउर रेहमान, गवालपारानि हासान आली मण्डल, चिरांनि आब्दुल लतीफ, कामरुपनि बाजुल कमाल आरो बङाइगावनि नुर आमिन आहमेद। आसाम चिफ मिनिस्टार अफ इन्डिया बिथाङा बुङो दि अनलाइननि गेजेरजों उदखारि हान्जाखौ हेफाजाब होनाय एबा उदखारिफोरखौ हेफाजाब होग्रा सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन। बिथाङा बुङो दि माखासे सुबुंफोरा बे बेरफ्रुनायनि उनाव हेपि इम'जिसबो पस्ट खालामदों, जाय गनायथाव नङा। पुलिसआ बुङो दि दायनिगिरिफोरनि हेंथायै गुबुन गुबुन आयेननि गेजेरजों केस होनाय जादों आरो ससियेल मिडियाखौ गोख्रों नोजोर होनाय जादों। बेनि सिगां बे बेरफ्रुनायनि सायाव अजद गोनां पस्ट होनायनि थाखाय काछारनि सासे आजिरा मोननाय फरायसालिनि गोरायुंखौबो हमनानै लानाय जादों। सोरखारा सुबुंफोरखौ सांग्रांथि होदों दि हिंसा एबा उदखारिखौ बांहोनाय पस्टफोरखौ शेयार एबा हेफाजाब होनो नाङा। नैथि खौराङाव दङ। एजिपिआ आसामाव मोन 6 हारिनि थाखाय एसटिनि दाबिखौ हेफाजाब होदों। आसाम सोरखारनि बाहागोगिरि आसाम गण परिषद एजिपिआ मोन 6 हारिफोर टाइ आहम, मरान, मटक, चुटिया, कच राजबंशी आरो साहा ट्राइबफोरखौ शेड्युल्ड ट्राइब एसटिनि मान होनांगौ दाबिखौ हेफाजाब होदों। एजिपिनि एमपि बिरेन्द्र प्रसाद बैश्य बिथाङा बुङो दि दोलोआ बे दाबिखौ आबुङै हेफाजाब होयो। बेखौ मोजां आरो गोबाव समनिफ्रायनो थालांनाय होनना बुङो। एजिपिआ बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय समाजारि हान्जाफोरजों सावरायगोन। शिबसागराव टाइ आहम आफादफोरजों जथुम्मा जागायगोन। बेनि उनाव चुटिया हारिजों सावरायगोन। बे थांखिखौ आसामनि राजखान्थियाव ट्राइबेल मोनथाय आरो सिनायथिखौ लानानै मोनसे गोनांथार आगान महरै नायनाय जादों। थामथि खौराङाव दङ। नवी मुम्बाइआव गोबां सिखाव खावनायनि दायाव आसामनि सासे सुबुंखौ हमदों। 12.5 लाख रांनि गहेनाफोर बोखांनो हादों। आसामनि हजाइ जिल्लानि सासे 33 बोसोर बैसोनि सुबुंखौ महिनुल आब्दुल मालिक इस्लाम होननानै सिनायथि मोननाय जादों आरो बे सुबुंखौ नेरुल मुम्बाइनि नेरुल पुलिसआ खादों। बिथांनि सायाव मुम्बाइसिम बिरलांनाय सेक्टर 6 नि सरसल गामियाव 4 सेप्तेम्बर खालि सेक्टर 6 आव खावनाय आरो उनाव आसाम फैफिननायनि अजद होनाय जादों। नायबिजिरनायाव बिथांनिफ्राय 12.5 लाख रांसो बेसेननि गहेनाफोर बोखांनो हायो। दासिम पुलिसआ बुङो दि बिथांखौ हमनायनि गेजेरजों खावनायनि 4 केसखौ फोजोबनायाव मदद मोनदों। दासिमबो सोरबा हेफाजाबगिरिखौ नागिरनानै आरो खावनाय मुवा बेसादफोरखौ बोखांनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ। उन्दै फिसाजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव बिफाखौ 11 दाननि उनाव हमनाय जादों। काछार जिल्लानि मोनसे सोमोनांथाव जाथायाव पुलिसआ सासे सुबुंखौ गावनि आंगो 17 बोसोर बैसोनि फिसाजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव खादों, जायनि जाहोनाव बियो गोर्बोआव थानो गोनां जादों।
दायनिगिरि समिरन दासखौ दायनि 11 दाननि उनाव हमनाय जादों। बे गाग्लोबनाया बे बोसोरनि 18 जानुवारि उधारबन्द गामियाव जादोंमोन। दासआ गावनि फिसाजोखौ गले गले गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव बियो गोर्बोआव दंमोन। जेब्ला बियो गावनि नखरनो खोन्थादोंमोन, अब्ला बिसोर बिखौ जायगानि पुलिस थानासिम लानानै अजद होनो थाङो। लोगो लोगो मोनसे केस खुलिदों, नाथाय दासआ थाखोमानो थाखाय गुबुन रायजोआव खारलांदों होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। मोनसे सुलुंनि सायाव खामानि मावनानै मावख'गिरिफोरा बिथांखौ नागिरो। जेब्ला बियो न'आव फैफिनदोंमोन, बिथांखौ मोनसे गोख्रै सिग्रोमनायाव हमनाय जादों आरो बिजिरसालिनि सिगाङाव लाबोनाय जादों, जाय बिथांखौ दासिमनि थाखाय जोबथेसालियाव दैथायहरदों। बे खौरांआ ओनसोलाव रागा जोंखांहोदों। जायगानि सुबुंफोरा गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। पुलिसआ बुङो दि हिन्जावसाखौ न्याय मोननो थाखाय केसखौ थाबैनो ट्रेक खालामगोन। बाथि खौराङाव दङ आसाम CMआ मोनद' हारिनि ST स्टेटनि दाबिखौ सुस्रांनायनि इसारा होदों। बावैसो गुवाहाटीआव जानाय मोनसे फोसावनायाव आसामनि गिबि मन्थ्रिया फोरमायो दि हादोरसायाव मोनद' हारिफोरा गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय शेड्युल ट्राइब STनि माननि दाबिखौ लानानै मोनसे थांखि लानो हागौ। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला, मोनसे गोजौ थाखोनि मन्थ्रि कमिटिखौ बे आयदानि सायाव मोजाङै नायबिजिरनो बिबान होनाय जादों। बिथाङा बुङो दि आफादनि रिपर्टखौ 25 नबेम्बराव हादोरसा बिधान सभानि गोजां बोथोरनि जथुम्मायाव होनाय जागोन। ST थामान मोननो नागिरनाय मोनद' हारिफोरा जाबाय क'च राजबंशी, मरान, मटक, चुटिया, टाइ आहम आरो साहा हारिसाफोर। CM शर्मा बिथाङा बुङो दि रिपर्टखौ गथायखांनायनि उनाव सुबुंफोरा दाबिनायनि गुबुन गुबुन जेंना आरो बिथिंफोरखौ बुजिनो हागोन। नाथाय बे खोथाया जेथो गोनां। थाखानाय ST हारिफोरा STनि फारिलाइयाव गोदान हारिसाफोरखौ सोदेरनो थाखाय जिंगा सिदों, जायनि थाखाय बे फारिखान्थिया आरोबाव गोब्राब जादों। सिगाङाव हादोरसा सरकार आरो बेनि खुंथायाव थानाय दोलोआ बे मोनद' हारिफोरखौ STनि थामान होनो थाखाय हेफाजाब होनायखौ फोरमायदों, नाथाय बिथांमोनहा रोखा खालामदों दि मन्थ्रि कमिटिनि सुबुरुनफोरखौ मोनजासिम जेबो जोबथा थिरांथा लानाय जानाय नङा। रिपर्टनि बादियैब्ला, 25 नबेम्बरखालि बिधान सभानि जथुम्माया आफादनि रिपर्टखौ मोनगोन। बे खालारआ मोनसे दिंग्राय बिन्दोखौ दिन्थिनो हागौ। मोनद' हारिफोर आरो सिगांनिफ्रायनो ST गनायथि जानाय हारिफोरनि जायखिजाया सुबुरुनथायनि सायाव फिनजाथाय। हादोरसा सरकारा दाबिफोरखौ सुफुंनायजों लोगोसे बादायारि मुलाम्फाफोरखौ माबोरै समानथि खालामनो बिथांखि लादों। मोनसे फोरमायथि आरो जाथावना सुस्रांनायनि जायखिजाया ST मानदान्दा लुबैनाय मोनद' हारिफोरनि थाखाय मिजिं थिदों। थेवबो थाखानाय ST हारिफोरनि बेरेखा साननाय आरो गोबां जाहोनफोरा दासिमबो सुस्रांजायाखै। बेनि फिनजाथाया रोखा नङा। फैगौ 25 नबेम्बराव जानो गोनां एसेम्बलि जथुम्माया गोनांथार जागोन होनना साननाय जादों। द'थि खौराङाव दङ हायद्राबाद बिरखं गाथोनाव 1.4 कौटि रांनि सिखाव फालांगि खालामनाय इलेक्ट्रनिक मुवा बेसाद जब्द। हायद्राबादनि राजीव गान्धी इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्स CISFनि बिबानगिरिफोरा आबुधाबिनिफ्राय फैनाय सानै दावबायारिखौ सन्देह गोनां बेगजों हमदों। बिसोरनि लगेजनि सिङाव ड्रन, प्रिमियाम स्मार्टफन, लेपटप आरो गुबुन गोजौ बेसेननि इलेक्ट्रनिक्सफोर दंमोन। बेफोर गासैयावबो नंगुबै आयात एबा अनथोब फोरमानलाइफोर गैया। बेसादफोरनि गासै अनुमानित बेसेना 1.4 कौटि रांसो जागोन। सानै दावबायारिखौ आरोबाव आयेनारि खामानिनि थाखाय कास्टम बिफाननो गथायना होयो। CISFआ बेखौबो मिथिहोयो दि बे केसनि फोरमायथिखौ सेन्ट्रेल बर्ड अफ इनडाइरेक्ट टेक्स एन्ड कास्टम्स इन्टेलिजेन्स डिभिजननो दैथायहरनाय जादों, जाहाथे मोनसे गेदेर सिखाव फालांगि नेटवर्कआ लोब्बा दं ना गैया। मावख'गिरिफोरा सांग्रांथि होदों दि जायफोरा आयेन बेरेखायै ड्रन एबा गुबुन होबथानाय इलेक्ट्रनिक्सफोरखौ हादोराव लाबोनो नाजायो, बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।